사프람의 포레사블고 보라이바이 디니 양의 포레사블이 타가이 구분문스 그랑아이다 라다니 피등 베느 자히바이 지와우 데 하살자네블라 포레사프라 마모난구 마모난구니 그랑 뒤등오 포레사블 능탕문 하미티오 능탕문이 그스와우 그방 스마우 르자르자 승루푸이 마모건 마모블라 우트리샤자건 마바디 마모난구 베니 핀내야브 르자르자 나타이 증어 먼지 티 핀내코 증어 사이코난이 라랑근 지와우 증어 대하사자는 파카이 증어 먼지 티 탄키젠 증 가만히 몰랑랑근 증 미티고 증니 베 지와 저버리 구슝 단데시니 타카이로 나타이 증니 베 지우니 먼 프럼브 아가나 응티그낭 증니 지우니 먼 프럼브 소마 응티그낭 증니 베 단데시니 솜코 단디시니 베지우코 증어 소마냐로 마이나이 칼람나니 증 탕나니 타는 나자랑근 우트리살자나니 증어 탕나니 타는 증 나자랑근 증 미티고 제 컴시 오크랑하고 르티르타 소마냐 하트루키부 타이 증 미티고 하브루바리하고 소마냐로 마이나 밤에 비발로 조이 다 베코 조디 증어 루조 예블라 증 미티고 증니 베 지와오 갑나이 두쿠 크이프트 펠랭자나이 바르홍카 사론타이 베폴 가스부 동주부 나타이 베징 르그세 증 하동오 롱자나이 미니나이 우당시 우트리샤르자나이 사프랑부 프라이사프랑코 왕 베코는 카올랜드 루브이어 제 증어 조디 우트리샤르 자너블라 증어 설렁는건 설렁나니 온가이의 증어 제버릉아 증여 조디 설렁나이 게야블라 증어 제버 기안 게야 증 제버 기안 문에 농아 증 거릉 자네 농아 설렁나이 설렁나이야 지오 접타 게야 시마니 접타 게야 솜니 접타 게야 제블라 거스 설렁나 하건 제라우 거스 비오는 설렁나 하건 설렁어 블라증하 기안 자건 증 거릉 만치 자건 증니 제 멘탈 아웃룩 비어 구월 자건 증니 삼내 혼내 프라모 증 자건 증은 설렁어 블라 디그리 문근 설렁어 블라 증은 머장 만치 자건 머장 대전길이 자나 하건 설렁어 블라 증은 보이증으로 온 자건 보이증으로 증만 허 자건 수봉 소마자오 증은 보이증으로 머장 서문드 증을 아키네 하건 먼저 바트라코 너저허 포레사프 사세 아바다리아 바르홍카 사론타이 오카 데이 산둥 예쁘고 뉴시나니 산 파탈라 아바트 파타라오 아바트 마오 예슬니 타카이 마오 증니 타카이 토 마오 사세 나이츠키다라 콤베세 나오네 콤페세 야오네 콤도르마 하야오네 홀 파탈라 듀티 흐이 사세 퍼링기리아 베톤 게야라블라네 에바 콤 베토나오 포레샤프르코 산파탈라 퍼릉 저 마니타게 퍼릉 또 증어 설렁는건 사세 아바다리니 지 멘탈리티 지 멘탈 스트렝 사세 나이츠키다니 지 멘탈 아웃룩 사세 퍼릉기리니 지 데디케이션 지 데보션 지 서비스 베코 증어 설렁는건 베코 설렁업라 증어 부진하 하건 제 증거디 사프람부 so 만시폴리 제 멘탈 스트렝 베코 증어 나이나네이 단지 탐조 컨더 증어 설렁나 하여 포레샤 소마느 설렁나이니 삽신 송 증니 대하 다나이 증니 아콜 아쿠 다나이 증니 후다 다나이 증어 포레샤 소마우느 베코 증 다나니 라나 하여 설렁나니 게제 증 증어 가우니 퍼스널리티 데벨롭멘 칼란나 하여 리더십 퀄리티스 코 증 문나 하여 포레나니 게제 증 증 사세 거거 너그라리 증 자나 하여 능탕문 하 미티고 산체 소마우 능탕문 코
bima bipa eba bibai bibiwa akhai homoi homoi lama bere hedengmen akhai homoi homoi phorengdengmen be bibana sanjusmaw nangthangmoni onu phaipingen nangthangmon ha goreng jagan nangthangmon ha nangthangmoni undei undei phorku asiyo homnanai akhaiyo homnanai lama dintinangan akhaiyo homnanai phorengnangan goreng khalamnangan da बेफोरखौ जुदि जोङो मावनोब्ला जोङो सोलोंनांगोन सोरबायदि मानसिया माबायदि गाब माबायदि गोजौ बिसिबां गाहाय मा जादों मा मावदों बेफोरखौ जोंहा नोजोर होनांगौनि गोनांथि गैया जोंनि नोजोर होनांगौआ जाहैबाय बिसोरनि जि मेन्टेल आउटलुक जि मेन्टेल स्ट्रेंथ बिसोरनि जि डेडिकेशन जि डेभोशन जि मटिभेशन बेखौसो जों सोलोंनांगौ आरो बेखौ जोङो जोंनि थुलुंगा हिसाबै जोङो लानो हानांगोन नोंथांमोनहा मिथिगौ स्टेफेन उइलियाम हकिंनि बाथ्रा स्टेफेन उइलियाम हकिंआ सासे साइन्टिस्ट सासे अथर सासे प्रफेसर नाथाय मिथिगौना नोंथांमोनहा बिनि गोसोआव बिसिबां बोलो दंमोन बिनि मेन्टेल स्ट्रेंथआ बिसिबांमोन बिनि मेन्टेल आउटलुकआ बिसिबां गोथौमोन बिसिबां गुवारमोन 21 बोसोर बैसोआव स्टेफेन उइलियाम हकिंआ पेरालाइज जादोंमोन पेरालाइज जानानै बिथाङा खोमसि अखोराङाव जेरै खुमानानै थायाखैमोन पेरालाइज जानानै बिथाङा हुइल चेयाराव जिरायनानै अलसिया जानानै थायाखैमोन पेरालाइज जानानै बिथाङा बिसनायाव गोग्लैसोनानै थायाखैमोन पेरालाइज जानानै बिथाङा मेगनाव मुलि फुगारनानै थायाखैमोन पेरालाइज जानानै बिथाङा सासे साइन्टिस्ट जानो हादों जोबोरै थुलुंगाथाव बाथ्रा बिथाङा 71 गां बिजाब लिरदों 71 गां बिजाब बेयो जोंनि थाखाय बिसिबां थुलुंगानि बाथ्रा स्टेफेन उइलियाम हकिंआ गासै 20 बान्था मोननो हादों जे बिथांनि गोसोनि बोलो बिसिबां थुलुंगाथाव बिथाङा सासे ब्रिटिश नोगोरारि जोङो मिथिगौ जे हाब्रु बारियावबो मासे हांसोआ एरलु एरलु आदार नागिरनानै जायो थिक बिब्दिनो जोंबो रोंनांगोन सोरबायदि देरहासाद मानसिया मा मावदोंमोन सोरबायदि देरहासाद मानसिया माखौ थुलुंगा लानानै बियो आवगायलांनो हादों स' फरायसाफोर देरहासाद जानो थाखाय जोङो मा मा मावनांगोन बेखौ आङो बुंबावनो सानबावबाय जोंनि फरायसाफ्रा माब्लाबा माब्लाबा दुखु जायो जे साख्रिनि आंखाल होननानै दुखु जायो बिजनेस मावनो हाया होननानै दुखु जायो साख्रिनि सुबिदा जेरावबो गैया होननानै दुखु जायो फरायनो जेरावबो खाबु गैया होननानै दुखु जायो नाथाय गोसो बायनांगौनि जेबो प्रस्न फैया नोंथांनि खाफालखौ नोंथांमोनहासो दागोन नोंथांनि इयुन नोंथांनि खाफाल बियो नोंथांमोननि आखाइयावनो दङ नोंथांमोननि इयुनखौ माबायदि दागोन बेखौ नोंथांमोनहानो थि खालामनो हागोन स' फरायसाफोर देरहासार जानो थाखाय गिबियावनो गोसोनि बोलो नांगोन जायखौ जों मटिभेशन होननानै बुङो गोसोनि बोलो थायोब्ला मा जागोन लेखा फरायनो हागोन गोसोनि बोलो थायोब्ला जिखुनु थासारिखौ फेस जानो हागोन जिखुनु चेलेन्जेसखौ फेस जानो हागोन गोसोनि बोलो थायोब्ला मोजां देहा मोजां आखल आखु मेन्टेल स्ट्रेंथ बेफोरखौ जोङो जौगानो हागोन दा बेनिखायनो मटिभेशनखौ जोङो जौगानानै लानो हानांगोन मटिभेशनआ जाहैबाय जोंनि गोसोनि बोलो बेनिफ्राय फरायसा नोंथांमोन जोङो देरहासार जानो थाखाय गोरों गोरों मानसिफोरखौ लोगो हमनानै गोरों गोरों मानसिफोरजों रायलाय बिथांमोननिफ्राय मोजां मोजां जि गुन मोजां मोजां जि हुदा मोजां मोजां जि गोहो बेफोरखौ जोङो सायख'नानै सोलोंनो हानांगोन नोंथांमोननि बिमा बिफाया मा लुबैदों बेखौ मिबथिनानै ला बेखौ मिबथिनानै लायोब्ला मा जागोन
जे नोंनि जे खामानि मावनाय बेयाव मोनसे बोलो फैगोन बेनिखायनो बिमा बिफाजों खाथि सोमोन्दो खालामनानै लोगो बायदि सोमोन्दो दानानै बिथांमोननिफ्राय बिथांमोनहा नोंथांमोननिफ्राय मा लुबैदों बेखौ मिथिनानै ला बिजाब फराय बिजाब फरायनाया जोंनि गोसोखौ जोबोर थुलुंगा होगोन जोंनो बोलो होगोन दा बेनिखायनो थाखोनि बिजाबनि अनगायै हानायमानि गोदान गियान बा गुबुन बायजोनि गियाननि थाखाय बिजाब फराय जों गियान मोनगोन जोंनि मेलेमारि नोजोरा गुवार जागोन बेनिखायनो लेखा फरायनाया जोबोरै गोनां बेनिफ्राय बयनिख्रुइ गोनांसिन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जोङो गावखौ मोजां मोननो हानांगोन सेल्फ रेसपेक्ट लाइक युवर सेल्फ जाय मानसिया गावखौ मोजां मोननो हागोन बै मानसिनि सिङाव थाखुमानानै थानाय गोहोआ उदां जागोन जोंहा बयहाबो साफा साफा मोनसे नङा मोनसे गुन थाखायो दा बे गुनखौ जोङो उदां खालामनांगोन आरो जाय मानसिया गावखौ मोजां मोननो हागोन बै मानसियासो गावनि सिङाव थाखुमानानै थानाय गुनखौ उदां खालामनो हागोन जुदि जोङो गावखौ मोजां मोननो हायोब्ला जोंहा मोनसे मिजिं फैगोन एक्सपेक्टेशन हप एम थांखि मोनसे फैगोन बे थांखिया जोंखौ मा थुलुंगा होगोन खामानि मावनो थुलुंगा होगोन आरो अब्लानो जोङो उथ्रिसार जानो हागोन दा बेनिखायनो सेल्फ रेसपेक्ट बेनिफ्राय एक्सपेक्टेशन बेनिफ्राय एक्शन आरो साक्सेसफुल जोङो मिथिनांगोन जे जोंनि जि जिनियास टेलेन्ट बियो बिमा बिफानिफ्राय फैनाय नङा बेखौ जों मिथिनांगोन फरायसाफोर माब्लाबा माब्लाबा नोंसोर दुखु मोनो जे आंहा मेलेम गैया आं फरायनो हाया आं बेखौ मावनो हाया आं जिनियास नङा बिब्दि होननानै दुखु मोनो नाथाय नोंथांमोनहा मिथिनांगोन जिनियास इज नट एबाउट द जेनेटिक इट डिपेन्डस अन युवर हेबिट्स एन्ड रिचुवेल्स नोंथाङा मा मावो माब्ला सिखारो मा जायो माबायदि खामानि मावो बिनि सायाव नोंथांनि जिनियासा सोनारगोन जायखिजाया मानसियानो जोनोमाव मोजां एबा गाज्रि जानानै जोनोम जाया बिनि मोजां आरो गाज्रिया बिनि हुदायाव सोनारगोन बिनि फेलें जानाय आरो देरहासार जानाया बिनि हुदायाव सोनारगोन बिनि जि मेलेम गोनां एबा मेलेम गैयै जि साननाय बियो सासे गथ'नि जि हुदा बिनि सायाव सोनारगोन दा बेनिखायनो फरायसाफोर दुखु जानांगौनि कुनु प्रस्न फैया गोसो बायनांगौनि कुनु प्रस्न फैया जोङो खामानि मावनांगोन जोङो मिजिं मोनसे लानांगोन जोङो गावखौ जों मोजां मोननांगोन आं मिजिं थिदों फरायसा नोंथांमोन दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों एसेब्लाबो नोंथांमोनहा थुलुंगाखांगोन उननि समाव आरो मोजां मोजां आयदा लानानै आं फैबावगोन खुलुमबाय